बे साया मानि थाखाय गोजा जादों? सापात होबाय नालाय गोजा जाबाय आरो। आइ एम मिस्टेक। नोंहालाय मिस्टेकनि अनगा माथो मावोसै? ओइ सोमखे, बे साहाखौ नों दौगोन ना आं हारसिं लोंनांगौ? ए मानसियालाय गोब्राबखौनो माखासे दिनैलाय। नोंनाव आथिं दं आखाइ दं, नोंहा आथिं आखाइ थानानै हाना लोंहरनो हाया नामा? नैलै आखाइ फोलावबा मोनास'बा बिसि गोजान दोनदोंलाय एसे खाथियाव लाबो। आंनि आन्दासाव बे साहाया गोखा, फाक्का हमदांनो हाखाबाय आं। मानसियालाय दिनै मा जाखो? लोंबा लों, लोङाबा था। आं लोंखाया, ओंखायनो आं ओरैनो बाहाना गेलेगासिनो। सोमखे, बोरो बाबाया? आंनो एसे फैसा नांगौमोनलै। नोंनोलाय मानो फैसा नांगौसि? आंनो बिनो नागिरदों बाबानाव। बिब्रा, आंबो बिगोन ना। थौ सानैजों बिनि। थौदो होनबालाय। बाबा, आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनिलै, सोंजागोन ना? दे बुं, मा बुंनो गोसो? बाबा, नोंनो बुंनायसाय, बे मानसिखौ सोर बिमाया जोनोम होआ? मावजि ना जानं, मानसि ना जानं, निग्र' ना जानं, मा होनबावनो लान्जाय गोनां नों, सोर बिमाया जोनोम होआलै बाबा? थोद, आंनि बिनानाव नंगौना नङा आं सन्देह दंलै बाबा। हामालै बेथा, बिदि बुंनो। गोसोमबाबो लान्जाय गोनांबाथ' नोंनि नोंनानाव ना, बेथ' गसायासो सोरजिनानै हरनाय, बेथ' जों गावबाव बानायना लानाय नङाना। हामा बखिनो बेथा। बाबा, आंनो फैसा नांगौमोन बाजारावहाय शपिं खालामनो, देलायग्राफोराबो जेबोआनो गैया। हा बेसेबांथो नांगौ? बाब, बेनो हरोबाथ' आंनोबो नांथारगोनलै। आंनोबोथ' दिनैहाय एसे बेरायलाहैनो फैसा नांगोन ना। आंनो खमैबो 2000सो नांगोनलै बाबा। नोंनो मा बेरायनायावनो फैसा नांगौ जाखो? माबाफोर मोनसे खामानि मावनो थाखायबा हरगोन आं, खिन्थु आं बेरायनायावबो फैसा हरनो हायालै, आं होनखायो। बाब, आंनो फैसा हरलायबावा आरो, बेनोबा हरलायबावगोन। आंहा बेरायनायाव फैसा मोना आरो, बेहा शपिं खालामनायाव फैसा मोनोबा आंहाबो नांगौलै। आं मिथिया, आं नांखागौ। हरखाथारनाङा बाबा, बेनो फैसाखौबो लाङो, लोगोफोरनो जौ बायै बायै होबाय थायो। आंबो दाख्लै बै दालां गुदियाव थांनायाव थाब थिनहरनो सानदों, लोगोफोर लानानैसो जौ लोङो बाबा बियो। सल' इरि होलायबाय सल'। माला आं जौ लोंहैखो, माला आं जौ लोंहैखो? थगायदोंलै बाबा बियो, नङा आं मालाबाबो जौ लोंफेरा। गावथ' गावखौ बुङा बाबा, गावथ' सेंग्राफोरजोंसो बेरायफायो। बे लान्जाय फिस्लु फिस्लु सोमावलायनानै। नोंहा बे आंनि लान्जायखौ मा जाबाय थायो, हो? लान्जाय दंबाबो आं, लान्जाय गैयाबाबो आं, आंनिसो गोसो। आंनिसो लान्जाय गैयि, नोंनावथ' गैयाना लान्जाय, आंनाव दङ, आं दा दुगि। हामालै फिसाफोर, बिदि गावजों गाव बिदा बिनानाव नांलायबाय थानो। हरगोन आं हरगोन, सानैनोबो हरगोन आं समान। हा बेसेबांथो नांगौ दे बुंनानै ला। आंनो 2000नि थाइसेबो खमबो नाङा, बाराबो नाङालै बाबा, आंनो 2000 नांगौ। आंनो 4000बानो जागोन दे बाबा। बाबा, आंनो 2000आ थोनाय नङालै, आंना गोरोन्थिसो मिस्टेक जाफ्लांदों दहाय बुंनाया। बे जेखौ लाङो आंबो बेबायदिखौ नांगौ। समान हर बाबा, बेनो 4000 हरदोंबा आंनोबो 4000 नांगौ। दे हरदो। मा खालामो मा खालामा बेयो आंनिसो गोसो जाहैबाय। नोंनोलाय मानो नांगौ? दे जासिगोन दे, दा थांबा लांफैबानो जाबाय। ओहै, सालाखौ मोनलायसिगोनलाय। बाबा, बे नों खुगायाव सोबबाय थानाय बुस्थुखौहाय आंबो सोबनो लुबैदोंमोनलै, खनसे हरलाय सोबनाय नायनि। नै मुरखु, बेखौ सोबनो हामो नामा गथ'फ्रा? बिफानि आमोलावहाय मा जानो गोसो जा, मा लोंनो गोसो लों, मा बेरायनो बेराय, खिन्थु निसा बेसादखौ आखाइ दाहोदै बेटा। निसा बेसादखौ होआ, नोंसालाय निसा बेसादनि मास्टार जानानै दं। नुबासो बुजिगोन नों बाबा बेनि आखलखौ। है गथ', नों आंखौ एरे होबाय थायोना। गावबो सिरि सिरि बारा, जानाय जायै बे लोंनाय लोङो बे आंनि गोसो जाबाय। देनांसो बुजिगोन नों बेटा, देनां हिनजाव लाबासो बुजिगोन नों निसा सोबनायनि खिथेरा माबायदि। दे जिखुनु दा फैसा लांदो, दा फ्रेस जादो दा। जिम बानायबाय आगै, प्रेक्टिस बानायबाय आगै, नोंखौ आङो लानो थाखाय आगै, नोंखौ आङो लानो थाखाय। होद, मासि खालाव खासाव मोनखोब्रा आंलाय दिनै। अफायबा बेरायला हैबासो गोजोनला बायसिगोन नामाब्रा। हो, बेथ' थिख्लिसोलै। मा सेर थाङोलाय, आयु। माथो आं आगोल गोसोनाय समावलाय साइसआनो गैथारामोन बेलाय। रोंबाय मानसिया गोदान मुगाजों गोरोबनो। र' थांनि आं खाथियाव। हाय, नों थिख्लिना?
ओमफ्राय नों सोर जाखोमोनलाय? थैबायना दानाबा गारजानाय लोगो लोगो सिनायबावला आंखौ थैनो खोमा आङो। ओइ सेंग्रा माखौ सानबाय थाखो नोंलाय? हो अ सरि नों आंखौ सिनायमारासैना? ओहो सिनायाखैथ' आरोलै। गोदोनि सिनायथारासै। हो नोंसो? आंखौ सिनायदोंबा नों मानो नोंनोथ' बुंदोंमोन ना आंखौ गारनाय समाव दा बायदियाव मोखां नुबाबो माथो होआ होनलायनाया दिनैलाय मा मोखां लानानै रायलायखोसै? आगोलाव आंखौ साइस गैया बाइस गैया होनलायनानै गारबाय नोङो दिनैलाय मा मोखां लानानै रायलायखोसै? ना आं दा समायना जानायखाय? जाबायलै थिख्लि आंखौ निमाहा होदो। आं निमाहा होग्रा भगबान नङा मिथिबाय। जुदि नोंनो निमाहा नांगौबा बै समाव सानैजों गारलायनाय समाव थांनानै निमाहा बिहै। बै समाव थांनानै निमाहा बिहैनो बोरै थांनांगौ आं नोंनि बादिबा? आंलाय मा मिथिगौ नोंहासो बोरै बिहैयो बिहै। बे नोंनिसो खोथा जाहैबाय। बुंखाबायना निमाहा होग्रा भगबान नङा होननानै। थिख्लिलै नों आंखौ गोसथोफिनला? गोसथोफिना माथो आं निमाहाखौनो होनो हायाखै आरो गोसथोफिननायसो बाथ्रा रायलायबावदों नों दाउला। नोंजों रायलायबाय थानांगौबा जाम्बि जागोन थांसै। ए गावखौनो एसे साइस जानायखाय एक्ट्रिस बायदिसो मोनखो नामाखो बेलाय? नायगोनलै नोंखौबो नायगोन। होत्स मा जाबावनांगौ जाखोलै खालाव खासाव सायाव खालाव खासाव खालामलांसिनबावबाय फाग्लिया। मा आसोल सिख्लिखौसो गोसथोफिननो खायदा लाखोना माखोब्रा नोंलाय? होद साला मोखां सुयैनि सिगां जौग्रा लोंग्रानि फिसाला गावबागाव मोसौ गुमग्रा मानसि गुमै थां। मालायहा मा जादों बेहा खुसिसो मोनदों नामा बेलाय? नैबे नोंखौ मालाबा मोसौ गुमनाय नुफेरबावदों नों जाम्बा? नै नोंदाया गाबोन समनियानो बाइक गोदानसो लायलायबावसै जाम्बालाय। ओइ नों थांदोलै थांदो खोनासंनो बाथारबाय आं। नों बाइक बायो ना मा बायो बे नोंनिसो खोथा जाहैबाय। आं खोनासंनो बाथारबाय प्लिज। बक्कासो नोङो बिदाफोरनि बाथ्रा फंसेबो खोनासंला नालाय बेनिखायनो सिख्लाफोरजोंबो ब्रेकआप खालामजाबाय थायो बे जाम्बाया। थादोलै थांसै आं। मालायहा मा जादों बेहा आंखौ बुजायनोसो फैलायबावदों। जेखुनु थिख्लि नों आंखौ निमाहा होनो हायाना नों? नायगोन आं नोंखौबो खिथेर लानासो गारगोन आं। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौहाय गिबियावनो बयखौबो खुलुमग्रोनाय थाबाय। भिडिअ'आवहाय एसे थाब थाबैनो बानायनाय जानायखाय भिडिअ बारा मोजां जायासै। नेक्स्ट पार्टआवहाय बेनिख्रुइ साबसिन बानायसै लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोनाहाय भिडिअ माबाफोर गोरोन्थि नुदोंबा निमाहा होबानो जाबाय। आरो नोंथांमोनाहाय बे आंनि इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदान गोदान भिडिअ नुबाय थानो थाखाय। बाय लोगोफोर।